बाबा आंना कलिं लेटार फैदों। कलिं लेटार मानि? औ मानि कलिं लेटार। आं खेबसे एप्लाइ खालायनाया हेन्डलुमनिया 4 ग्रेडनिया इन्टारभिउआवबो दं मिथिबाय क'क्राझारावसो। क'क्राझाराव? क'क्राझारावसो जाबाय इसिबां गोजान। औ बाबा थांगोन ना थाङा बेखौनो सानगासिनो आङो। कुटारखौ लानानै थांबानो जाबाय सानैजों। औ मोनबाबो मोनाबाबो खेबसे होनानै नायबानो जाबाय आरो एक्सपिरियेन्स जागोन। आं गोजान रायखानो थांनोबो बादों फैसाबो नांगोन माथो सानै थांलाय फैलाय जानाय लोंनाय आरो माबा खरसा थाबावो 1000सो नांगोनानो माथो बांसिनसो नांगोन खोमा। नै आइ नों फैसाखौ टेनसन लानाङा माबा मोनसे खालायनानैबाबो हरगोन आं। नों खालि रेडि मोजाङैल' फरायदा साननैसो मोजाङै माबायदि फैयो माबायदि मायो इन्टारभिउफोराव। इन्टारभिउबो होफेराखै माबायदिबा फैयो। आदानाव सोंना ला एसे बे 3-4सो होखांबाय माथो। औ माबायदि फैयो एसे आइडिया मोनगोन ना। सोंगोन र' आदानाव। नोंखौ लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय। आयौ फाग्लि आंबो नोंसानावसो थांनो फैदोंमोन। नंगौ कलिं लेटार फैदोंना कलिं लेटार आं बेखौसो खबर लानो थांनो नागिरदोंमोन नोंसिनियाव। औ सासेना फैदों लैथोना आंनासो फैयाखै। नोंनाबो फैदों आरो? अ फैदोंथ' आंनाबो फैदों। बा मालाय बिसोरासो ज' इन्टारभिउ होनो थांसिगोन क'क्राझाराव आंहासो गैया। आंना क'क्राझार नङा। लैथोनालाय माथो क'क्राझार नोंना क'क्राझार नङा? नङा क'क्राझार नङा बे हेन्डलुमनियानो नङा होमबा बिनाबो? अ हेन्डलुमनियानो आरो नङाहाय ना क'क्राझाराव होआखै आंना खाथियावनो। होनबा माथो नोंना मोजाङानो जाबाय खाथियावनोबालाय। दालाय माथो ओमफ्राय लैथो हारसिंसो जासिगोन। आरो जोंना बे कलेजनि लोगोफोरा सोरबा होनाया बिसिना फैयाखै होमबा? हारसिं जानाय नङा दे सोरबाबाबो लोगो मोनगोन। जायजों मिजों थांनो हानाय नङा बेबायदि जानला मानला मानसिफोरजों। नोंनाबो ज' जानाय मोनबा मोजां जागौमोन आरो। औ आंनालाय दा खाथियावनो जाबायना बै ब्रह्मसारियावनो। ब्रह्मसारि स्कुलाव? औ ब्रह्मसारि स्कुलाव। नोंहा मालाय खारग'बाय दे खाथियावनो। नोंनालाय मानोथो फैदि होमबा? जोंफोरना गासिनाबो फैबाय नोंनासो फैयासै माथो। नों माबायदि एप्लाइ खालायनायमोन? मिथिलाहाय आंबोलाय नोंसिनि बायदिनो एखे खालायदोंमोन माथो नायै समानखौनो खालायदोंमोन। आंना मानो फैयासै थाय? औ नोंनासो मानो बेवहाय लिंहराबाबो जागौमोन बेखौ जोंफोरनो थांनो हागौमोन ना बिनि जायगासिम। जेबो नङा मा जानखाय। हेलौ आब' शैली। साबुत सफैबाय नोङो? साबुत मा नाम बेलाय? औ आब' शैली सफैबाय आं। खामानिया बुंदो माबायदि आरो माबोरै जागोन? खामानि माने नों जायफोर खामानियाव माहिर बे खामानिखौनो मावनो होनो नागिरदों आं। सासे हिन्जावनि गारि ब्रेक फेल खालायनांगौ। ब्रेक फेल अनलि ब्रेक फेलल' खालायनांगौ? औ ब्रेक फेलल'। नाथाय मानसिया थैनो नाङा दे। आं ब्रेक फेलखौथ' खालायगोन नाथाय मानसिया थैया बे गावनिसो खाफाल। मानोना ब्रेक फेल जानायनि उनाव अबेबा खुन्दायनाङि जायगायाव जुदि खुन्दायै थैनोबो हानाय। थैब्लाथाय खिन्थु आंहा जेबो लोब्बा गैया। थैया मानो थैनो? बे रितुखौ आं एसेबां इजियावनो थैनो होगोन नामा? माब्ला मावनांगोन खामानिखौ? जेसेबां थाबायो एसेबांनो। आंनि फिसाजोआ नोंखौ जायगासिम लानानै थांगोन गासैखौबो बुजायना होगोन मिथिबाय? आरो मोखाङाव मास्कखौ गानखा जाहाथे सोरबा नुफ्लांबाबो नोंखौ सिनायनो हाया। औ जागोन आब' शैली। खामानिया खिन्थु जाथारनांगोन दे बे खेबसेयावनो जानांगोन। जों खेबनै खेबथाम बेबायदि चान्स मोनबाय थानाय नङा। बे खेबसेयावनो बेखौ ब्रेक फेल खालायनानै एक्सिडेन्ट खालायखानांगोन। जागोन आब' नों मानो टेनसन लादों जागोन। खेबसेयावनो जाखायो आंना खामानिफोरा खेबनै खेबथाम मावनांगौनि खोथा गैया। बेनिफ्राय फैसाया बेसेबां होगोन एडभान्स होगोन नामा दिनैनो? फैसाखौ टेनसन दाला साबुत नांगौ बायदि फैसा होगोन आं। जास्ट बेखौ एक्सिडेन्टल' खालाय नांगौ बायदियै। अके। नै फिसा रादाय आं माबासो सानदोंमोन। माखौ? नै माथो आबै लैथोआ इन्टारभिउ होनो थांगोननो बे क'क्राझाराव। बे गुथाला थाङालासिनो नोंजों आंजों थांना फैनोथ'। जोंखौलाय मानो थांनो? नों बुजिखादों दे आं माखौ बुंनो नागिरदों। आयै नों बेफोरखौनो मानो सानबाय थादों? थांनाया थांबायानो दा मा खालायनो नों थांनानै? आं खेबसे रनिखौ नायथारगौमोन आबौखौ। मानोथो थांनो हाया? बे आबै लैथोखौ इन्टारभिउनि जायगायाव गारनानै बेथ' इन्टारभिउ होबा जोंहा खेबसे फ्रुदनो लोगो हमना फैनोसै माथो गिदिर बाथ्रा। आंहा थैलांब्ला बेनो आसा थागोन जिउआव। माला मा थैयो माला खुगाखौ माइ लानानै फात्ता गैया लोगो बुरि हमहैगोन मानसि। नोंलाय? आरो खेबसेबो गथ'फोरा रावबो मिथिला बाथ्राखौनो खोनासङा। बाथ्राफोरा गाज्रि खेबसे जाजोबगोन लानो होनदों मिथिबाय? आं आबौ रनिखौ नायनो होननानै खेबसेबो खोनासङा रावबो। रनिया दा देरबाय उन्दै गथ' नंला बियो। बाथ्राफोरखौ मोनथिनायनि उनाव बेबायदिथ' थाबाय थानाय नङा बाथ्राफोरा। माबायदिथ' मोनथिनो गथ'फोरा मोनथियाना।
आं थांनो हाया आयै गैला बे जोनोमाव नुनो मोनला आङो फिसौज्लाखौ खेबसेबो मोजां गाज्रि मोजाङै बाथ्राफोरखौ रायज्लायनानै खेबसे समजायनो गोसो दंमोन आं रनिखौ जोंफोरखौसो गाज्रि साननानै दंबाय दं खोमा बियो उन्दैनिफ्रायनो खेबसे मोजाङै बुजायनो गोसो दंमोन आं गथ'खौ अबावथ' लोगो मोनबावनो आंलाय रितु बिहामजोआबो होनबा खेबसे फैथारनो हाया होनबा एसेबां बोसोर जाबाय बारलांबाय बे आगोलनि बाथ्राफोरखौनो सानबाय थायो होनबा बे गथ'खौ लानानै खेबसे नुजाफैथारनो हाया होनबा बियो गथ'आबोलाय मा आबौआबोलाय आबौ रनियाबोलाय मा बिफाखौ नागिरथारा नामा खेबसे नागिरना फैनो हाया होनबा गामियाव बिफानि न'खौ नायनो फैला होनबा बिमा बिफाया नांज्लायदों फिसाफोराथ' फैनांगौना खेबसेबो फैला रावखौबो नुला बिनिफ्रायबो थाङा ओजोंनिफ्रायबो फैया बेयाव आंथ' बेबायदिखौ लुगैयाखैमोन ना आं सानदोंमोन साननैसो नांज्लायगोन बिनि उनावनो मोजां जागोन बोसोरनै बोसोरथामनि उनाव बेबायदिनो थांलाय फैलाय जाफिनगोन गथ' गथाय दङ न'खर दङ होननानै बेबायदिथ' एसेबां बोसोरसिम थांलाय फैलाय गैयालासिनो जागोन बेबायदि जाना थागोन होननानैथ' सानाखैमोन आं बे रितु बिहामजोआबो बिराद अख्राबार फैया होननानै फैमारासै रादायाबो थाङा होननानै खेबसे थांथारासै उनाव खेबसेबो खबर लाहैयासै बिबो उनावबो खेबसेबो थाङासै बिबो फिसाज्लाखौबो खबर लानो आं बेसे बुंदोंमोन गेजेर समावबो हिनजावजों नांलायदों फिसाखौ खबर लाना फैथार होननानै गैया आंनिखौ खोनासंथारा हौवा हिनजाव सैलायाबाबोथ' गथ' गथायफोरा गोरोबलायना थानांगौना फिसाज्ला फिसाजोफोरा भागिन हाबिला नोंजों मोनसे खोथासो रायज्लायनो नागिरदोंमोन आं भागिन औ मामा मामोन नै भागिन सासे मोजां सेंग्रा मोनदोंमोन नोंनि थाखाय सोंदोंमोन सेंग्राया बिफा गैया बिमा दङ आरो बिदा दंमोननो बिदाया बेलेग जाबायनो दा बिमादो गावजोंल'नो दा बेखौनो आं नोंनाव सोंनो नागिरदोंमोन नों दा हाबा जानो मा सानो नों सेंग्रायाथ' मोजाङानो नों जुदि गोसो दंबा जों जागोन होननानै बुंहरगोन आरो नोंनिसो गोसो भागिन नों गोसो दंबा दङ होन गैयाबा गैया होन जबरदस्ति खालाया आङो मामा आं दानो हाबा जानो गोसो गैथ'वामोन ए गोसो गैया सेंग्राखौ मोजां होननानै बुंदोंमोन आरो न'खराबो खम मानसि औ मोजां बायदिनो मोनदों नाथाय मामा आं दानो हाबा जानो गोसो गैयामोन बोसोरनै बोसोरथामसो थाबावनो गोसो दंमोन दे भागिन नोंहा गोसो गैयाबालाय आं नोंखौ जबरदस्ति खालाया मिथिगौ मामा आनैयासो नोंखौ बे बाथ्राखौ बुंनो थिनदों मामा नोंहाबो आंखौ दानो हाबा हरनो गोसो गैखाया आं मिथिगौ आनैजों रायज्लायबाय थानायखायसो नों बुंदों आं खोनादों मैया आं दानो हाबा जाथ'वा आंथ' थांनोसो नागिरदोंमोन बे जायगानिफ्राय मामाया थांनाङा होनना बुंनायखायसो थाथ'बाय सोरबा मानसि मोजांना गाज्रि मोनथियाबो आङो आरो आनैयासो नायनाय बेबायदि मानसिजों थाङा आं आनैया ओरैनोबो मोजां मोनखाया आंखौ मोजां मानसिनो हरगोन ना बे आरो मोजांबाबो गाज्रिबाबो आं दानो हाबा जानो गोसो गैखाया आइनि खोथाखौ सानब्लाबो दुखुबो मोनो बुरैबायबो खेबसे फिसौज्लाखौ नायनो लुबैदोंमोन खोमा बे जिउआव नुनो मोनाबा उनाव आइया आसा थालाङाथ' मा खालायनो बेखौनो सानना मोनाखै र' आं ना खेबसे थांनायासो हामगोन आइखौ खेबसे देखायना फैनाया हामगोन नामा बुरै मानसि गोसोआव आसा थालांब्ला खोथाया गाज्रि जागोन खेबसे क'क्राझाराव थांनायासो हामगोन नामा रावबो गैयाना माइले न'आव आयै आयै नै दिनै दरमा मोनबाय आङो माइबेंबि लाबोदों आं नै लांफै दिनै हाथायखाय दरमाखौबो मोनखानायखाय हाथाय दाबखाबाय आङो आयै आबौ नोम्माया गैयाहाय गामियाव थांदों आइया गैया आयु मामा लाबसो गारदोंहाय भर्ति माथो प्लास्टिक दोनो औ आबै दिनै दरमा जादों आंना फार्स्ट दरमा नै माइबेंबि हाथाय खालामना लाबोदों आङो नोंनोबो दख'ना लाबोदों नै प्लास्टिकआव दं नाय ए दख'नाबो लाबोलायदों आंनो नै बे गांसेयावसो दङ दख'नाया नाबो लाबोदों बेदरबो लाबोदों मावजिया जाजोबगोन मोजाङै दोनैदां नै हर आं सुनानै फोरानना दोननि हर बेसेबां दरमा मोनखो आबौ बेसे होदों दरमाया आबै गिबियाव 10,000 होगोन होनना बुंदोंमोनलै उनाव 8,000ल' होबाय माथो 8,000 दे 8,000बाबो गोबाङानो दे एसे नङा नै बेखौबो दोनैखादो आं थांफिनसै दखानाव थांफिनसै औ थांफिनसै आङो ओंखामखौ थाब सं दिनै आं 2थासोआव जाफैगोन दे जागोन दे नै आं नाखौ एवना दोननोसैयानो नोम्माया फैबाथाय संसै थाब संनो होदे आइखौ औ होगोन दे आबौ थाब संनो होगोन दे थांसै आङो
दे आबौ थां नों जोंफोरखौ थगायबाय नों सिखिरि आरो आंनो गंसे मबाइल होगोन होननानै बुंदोंमोन नों बुंदोंमोन माथो सेलेरि दरमा मोनबानो होगोन होननानै अबाव थगायबाय नोङो थगायाखैलै आगै आइया होगोननो माथो दाखालि बय बुंदों आंनि सिगाङाव जार्सि मोसौखौ फानबोला आइयानो होगोननो आइनि जार्सि मोसौ फाननाय नंगौना नङा बे ओरैनोसो बुंदों होगोन दे होगोन मानो होआखाय नङा मबाइलफोरखौ दाना नांगौना मायबा मायबि नायनो नेटफोराव मोनोना फरायनाय बुस्थुफोरखौबो नागिरबानो मोनो होगोन दे आगै होगोन आइया होगोन होनना बुंदोंना आरो आइया होआबा नेक्स्ट सेलेरियाव आं होगोन दे नों मिन्थिगौआनो माथो दाना फरायनायजों लोगोसे मबाइलखौबो नांफागौ जायो मायबा मायबि नागिरनो माबानो बेसेबा उसुबिदा जायो नङाबा मबाइलाव थुबानो मोनोना दे मोनथिगौ दे आङो होगोन बेनिखायनोथ' होनो नागिरदोंना गंसे माब्ला होगोन आंहा आरो मबाइलाव नायनानै मेकआप आर्टिस्ट सोलोंनो नागिरदोंमोन सोलोंगोन दे सोलोंनो हागोन माब्ला मोनगोन फैसा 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 आयु फैसा करोड़पति जाबाय आं करोड़पति मबाइल बायसिगोन मबाइल याहू करोड़पति फैसा फैसा सिमांसो इसिबां बिनाय फैसा नुदोंमोन आङो आंलाय माथो मोगथांसो नामा एसे मोजां सिमां नुदोंमोन आङो मोगथाङाव बेबायदि जानायमोनब्ला आंनि बिखा सानाय बेमाराबो हामलांगौमोन खोमा गिदिर डक्टरनियाव देखायनो हानायमोनब्ला इसोर अबावबा फैसा बुरजा मोननायमोनब्ला आंनि बेमारा गैया जागौमोन न'खराबो मोजां जागौमोन आंबो बेमारनिफ्राय मुक्ति मोनगौमोन न'नि मानसिफोराबो बेसे मोजां सान्थि सुखआव थानो हागौमोन बे सिमाङा मोगथांसो जानांगौमोन सिरि मोनामोन आङो फैसाजोंनो मोसाबाय थाबावगौमोन आं नै सानाबो हाबसिगोनानो एसे बेरायना फैनि र' लामा लामा देहाखौनो गिलिद गिलिद मोनो थाबायबासो एसे रेजें मोनो आबै मा बादावबासि आबै रुनाय आबै सानाव नुनाय सिमाङा जाफुङोना जाफुङा सिमां मा सिमांहाय सोरबा सेंग्राजों खारसनलांनाय सिमां नुबाय नामाहाय नोंलाय माबा बुराय नोंना बेल' माबा खारसननायल' सिमां नुबाय नङा बेलेगसो गुबुनसो सिमां नुदों आं मा सिमां नुनाय नोंलाय आबै फैसानि अखा हानाय नुदों आं फैसायानो फैसा आरो आंनि खर'सा मोदोमसा ओरै फैसा बिरलाजोबनाय नुदों फैसाखौनो जानबाय थानायखाय फैसाखौनो नुदों नोङो जाबि माबा सिमाङा जाफुङा बेखौ बुं सानाव नुनाया जाफुङा जाफुङो होननानै बुङो माथो आग्ला जोंफोरनि आबैमोना गोदो गोदाय बुंसोयोमोन माथो सानाव नुनाय सिमांफोरा जाफुंथारोनो होननानै इसेबाबो जाफुङोनो नंगौ फाग्लि गथ' जाफुंबाय गोथां सिमाङा दिन्थिका